आङो फंनैसो भिडिअ लानानै दिनै फैदों मानो होनबा बै जायनाखि दैदेन ना मा नाम बिथांमोनहा बे चेनेलखौ गावसिनिल' नंबाय थायो ओरैबायदि माने लासिंसिं बा लाजिनांथावथाव मानो होनना बुंबा जाय जिनिसखौ खोनासंजाया जाय जिनिसखौ गथ' गथायफ्राबो नायो आजिखालि जेन'बा दानि लाइमोन जेनाखि जाखांफुनाय जेनाखि स्टुडेन्ट बिथांमोनहाबो नायो क्लास 8, 9 बेफोरबादिनिफ्राय दानि समावहाय मबाइल इउज खालामो नाथाय बिसिनि ओरैबायदि खोनासंजायै मोनसे समाजजों गोरोबजायै बा समाजजों मोनसे गनायजायै मोनसे कल रेकर्डिंबो भाइराल जायो मानो होनना बुंबा सोरजोंबा बायनाय सोरजोंबा फाननाय बेफोरबायदि अनेक सिस्टेम जायो बेखायनो आङो दिनै बिथांखौ वार्निं हरगोन दै जेसेबां सापर्ट दङ कमेन्ट बक्सआव खिथाहरजोब फोरमायहरजोब मानो होनना बुंबा बिथाङा नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जुदि बेफोरबायदि भिडिअ खालामबावोब्ला बा भाइराल खालामबावोबा निश्चय बिथांनि थाखाय जोङो एक्सन लानाय जागोन बेखौ दुखु मोननानै लाब गैया मानो ससियेल मिडियायाव ओंखार बा बायदि बायदि जेन'बा फेसबुक पेज खुलि बा इउटुब खुलि बेयाव नों जेरैखि खामायनानै जानो हागोन नाथाय बेबादि इसिबां माने मोनसे मुगैजाथाव मोनसे खोनासंजाथावै मोनसे साबजाथावै बाथ्राखौ दिनै फेमास खालामबाय थायोब्ला बा बे बाथ्राखौनो गले गले दिनै रायजो राजाफोरखौ जोंनि बर' समाज बा बर' हारि बा बर' जाथिखौ गन्थं हानानै होबाय थायोब्ला निश्चय बिनि दायनिगिरिया बिथाङा जागोन आरो बिथांनि थाखाय गोख्रोङै आङो दिनै बुंहरगोन बिथांनि थाखाय जोङो माबा मोनसे एक्सन लानाय जागोन बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायो बिथांनि मोदोमाव माबा मोनसे गोग्लैयोबा बा बिथाङा माबा मोनसे जायोबा निश्चय बे जायनाखिया समाजनि सिन्था धारना खालामनानै बिथांनि थाखाय एक्सन लागोन बे एक्सन लागोरि सुबुंफोरनि सायाव जेबो कमेन्ट बुंनो नाङा लाइक होनांगौ आरो जेसेबांनाखि एक्सन लागोन एसेबांनाखि बे इयुन फिउचार बा इयुन जेनेरेसननि थाखायसो बे मोजां खालामनाय बेखौनो आङो साफ्रोमनिसिमबो दिनैनि दिनाव फोरमायनायजों लोगोसे बै दैदेनखौ आं वार्निं हरनाय जाबाय दे नेक्स्टआव बिथाङा बेफोरबादि गावनि भिउसनि थाखाय रिल्स खालामफ्लानायजों लोगोसे माने बेखौ गाव जेन'बा माबा मोनसे मोननांगौनि बेलायावहाय बेखौ एक्टिं खालामो ना मायो बे गावनि खोथा नाथाय एक्टिं खालामोब्लाबो बे गाव गोसोआव लानानै थानांगोन नाथाय बे ससियेल मिडियायाव मालाबाबो भाइराल जानो मोननाय नङा फेसबुक पेजाव बे भाइराल जानो मोननाय नङा आं बेखौ गोख्रों हिसाबै दिनै दैदेना नुदोंबा गोसोआव साननानै लानाया मोजां मानो होनना बुंबा नोंथांनि थाखाय जोङो एक्सन लानाय जागोन बे खाथां जासिगोन नों आंखौ केसोनो होनलाय मानो थानायाव थगाया जोंनि बङाइगाव बिदि हागोन नों